लोगोफोर बोरायनो होनसै फेना मायो बोरायखौ नायनि आं र' नायलांबाय थादो नोंथांमोनहा जेरै बिदै आइ नै बेसे बुरजा लायनो एसे बै सेननि सेनि फेनो गोबाव जाबा बासनायानो जौनिसो फैखायो बासनायानो जौखासो जौ रोसि बैसिनि बुरैखौ ओरै होनबाय आं बानायना फैनायाव लोंनो फैदो होनबाय नों एमाव होलायनानै बानायनायखौलाय होनबावबायब्रा सोरो बे बुरैया दालाय बिदि होनाखै आं होननाया नों एमाव होआ सन्दन लोंग्रासो होनबाय नांगौ नांला फेग्रोगोनलै ओरैनोबा गय फेबानोबा नों गल' गथ' जालाबायो आरो गाहाम लोंजायोब्रा उनाव लोंगोनलाय सानथाम गाहामजोंनो लोंनांगौ खोमालै दै होनांगौ खोमा दैया दै होनांगौना होनाङा सान्दुंआवहाय था बेखौ